Hi YouTube, berdoa salam gue mencari apa? Oke, come to the point. Poinnya जाबाय आंनि चेनेला हेक जाखांबाय. Oke, 27 आव हेक जादों. मोनायावहाय 3थासो जादों खोमा बा 2थासो जादों खोमा. Oke, आं मिथिला. बाट जेब्ला आं फुङाव 28 आव फुङाव सिखारनानै नायो, आङो मबाइलनिफ्रायबो लग आउट जाबाय, लेपटपनिफ्रायबो लग आउट जाबाय. Oke. So बेयावहाय माने बिराद मानसि आंखौ हेल्प खालामबाय, लाइक दैमु होन, देन बेंलायदा होन, दैमासा होन, खुंदुं गयारि, अके, देन दिमासामोन बिराद टुइट खालामबाय, ओमफ्राय आंखौ सापर्ट खालामबाय. देन आङो मिस्टार इनुस आंनि गुड फ्रेन्ड बेबो, बेनावहाय आं सोंबाय कि बोरै बोरै हेक जादों होननानै. स' बेयावहाय सोंनायाव बे होनदों गावनि चेनेला एसे बेलेगाव हेक जादों, अके, बेलेग सिस्टेमाव हेक जादों, लिंक क्लिक खालामनानै. बाट आंना लिंकबो क्लिक खालामाखै, जेबो लिंक जेबो क्लिक खालामाखै, जास्ट ओरैनो हेक जादों, माने हाइजेक खालामदों आंनि चेनेल. आं शक जाबाय माने, आरो आं सेकेन्ड स्टेप भेरिफिकेसनबो खालामदों, आंनाव जेबो नटिफिकेसन फैयाखै, बोरैथाय हेक जाखो होननानै. ओमफ्राय इमेलाबो लगिन खालामदों, अके, बाट इमेलाबो लग आउट खालामबाथाय गैलामोन आरो ना, खिन्थु इमेलबो फैया, इमेलबो थाङा, इदि जाना थादों, अके. स' बेवहाय मा होनबावनो आंलाय, 28 आव एसे खर'आ गाज्रि जाबाय, एसेल', लाइक 100%आव 0.1%ल' खर' गाज्रि जादों. मानो होनबा 2 बोसोरनि खोथा थायोना, बेवहाय 2 बोसोराव 9,000 साबस्क्राइबार्स मोननो हानाय, बेबो बोसोरसे गेप थानानै, ओके, बोसोरसे गेप थादों, जेरावहाय आंनि साबस्क्राइबार होन भिउसआनो माने नांथानानै थादोंमोन. स' एसे दुखु नांदोंमोन, बाट बारा दुखु नाङाखै, आं पजिटिभ थाखायो, अके, एकदमबारे हेपिनेस थाखायो. माने आं इदि साननानै हेपि दं, जास्ट बिकज कि आं दायो चेनेल मोनसे थांबायखि, गोदान मोनसे भिडिअ आपल'ड खालामगोन, आं गोदान मोनसे चेनेल आपल'ड खालामगोन, आं दानो आंखौ सापर्ट खालामग्रा मेरला ओंखारगोन, बिदि मोनसे थट दंमोन आंनि दिमागाव, आरो सापर्ट खालामखागोनबो. स' बेनिखायनो आं बारा टेनसन लायाखैमोन. आरो हेटार्सफोराबो सानखागोन खोमा, एफा स्मार्ट आरो माथो एफा गोरोङानो माथो हेक जाजादों होननानै. नोंसोरखौ बोरै बुजायबावनांगौ, बुजायनो गोसो गैला, बारायदो, अके. दायो ट्रेकआव फैफिनबाय, स' जास्ट बि हेपि, अके. आरो जाय टुइट खालामदों, आं नोंसिनि नाम मेनसन खालामाखैबाबो आं सरि फर द्याट, बाट होनो लुबैयो, थेंक इउ टु एभ्रि वान अफ इउ, इच एन्ड वान अफ इउ, अके, इच एन्ड वान अफ इउ, माने जाय टुइट खालामदों, थेंक इउ टु अल अफ इउ. अके, स' हेक जाखांनायनि उनाव मा प्रसेस थायो, अके, मोनफिननो थाखाय आं बेखौ खोन्थानो. नोङो जेब्ला टुइट खालामो ना, टुइट खालामबाय, ओमफ्राय नोंनि टुइटखौ रिटुइट खालामबाय बिराद लोगोफ्रा, एबा नोंनि फल'वार्सफ्रा रिटुइट खालामबाय, होमबा माने इउटुब टिमा बिराद थाब एक्सन लायो. स' बेवहाय आंखौ कन्टेक्ट खालामबाय, माबायावहाय टुइटाराव, अके, टुइटाराव कन्टेक्ट खालामबाय, आंनो फर्म मोनसे हरबाय, जेरावहाय फर्माव आङो आंनि चेनेलनि आइडि होनांगौ, आंनि नाम होनांगौ, दा आंनि फन नाम्बार, जे फन नाम्बार आं होदों इमेल आइडियाव, बेनि लास्ट 4 डिजिटखौ होनांगौ, ताकि नोंनावहाय मोनसे सेकेन्ड फर्म फैबावो. आरो फार्स्ट फर्माथ' इउटुबनि थाखायल', जि चेनेल दंना, इउटुब चेनेल दं, बिनि थाखायल', अके. बाट सेकेन्ड फर्मा नोंनि एडसेन्सनि थाखायसो, जेरावहाय नोंनि एडसेन्सनि आइडि नांगौ जायो. स' प्लिज आं बेखौ होनो लुबैयोना, नोंनि एडसेन्स आइडिखौ माने गोसोआव ला, बयबो एडसेन्स आइडिखौ गोसोआव ला, नोंनि फन नाम्बारखौ गोसोआव ला, नों एडसेन्सआव मा फन नाम्बार होदों बेफोरखौ गोसोआव ला, आरो नोंनि इमेल आइडिखौ गोसोआव लाबानो जाबाय, होमबानो नोंनि चेनेला बिराद थाब मोनफैगोन. बाट आं खोनानाय मथेथ' बिराद मानसिफ्रा होनदों कि लाइक मास मोनसे गाहाम लायो, जेरै मिस्टार इनुस आंनि मोजां लोगो, बेनाबो मास मोननै गाहाम लादों खोमा, मिथिया आङो बेखौहाय प्रपारलि, बाट मास मोनसे होनदों, बे मोनसे खालामदों, आंनियाथ' साननैयावनो मोनफिनदों, अके. स' बयखौबो होनो लुबैयो जाय आंखौ हेल्प खालामदों, थेंक इउ स' माच. आं बिसिमल' होनो गोसो, आरो बारा गोसो गैला, अके. स' पिस आउट, लाभ इउ अल, जाय सापर्ट खालामदों बिसोरखौथ' बांसिन लाभ बाव, अके. स' भिडिअ विल काम सुन, डन्ट वारि एबाउट द्याट, एबारनिफ्राय भिडिअ फैसिगोन, अके.